offer लाबाय आरो ना just size का rainbow color बिदि plum plum नुसलायो ने zero development also is there. मबाइल गोदानखौल' check खालामगासिनो आरो ना माबायदि नुयो Samsung मायना रायनो दा साबोन Hello friends, welcome back my YouTube channel. So दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ सोर कमेन्ट हरबाय थादोंमोन मेल्ला कमेन्ट हरदों oh my god कि फरायख्रनो हाया आरोना कमेन्ट हरनाया गोदान मबाइल लादो गोदान मबाइल लादो गोदान मबाइल लादो नोंथांमोना बुंबाय थाबाय मबाइल गोदान ला ओंखायनो जोङो दिनै मबाइल लायनो थांनो नागिरदों आरोना स' दिनै मा मबाइलखौ लानाय जायो नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो नैबे दखानाव फैदों आरोना जोङो अफार सोलिगासिनो दायो जोङो दखानाव सफैबाय आरोना ओमफ्राय हम लोग देखने वाले सोनिया भी आए हैं आज बेनो आरो कितनी सुंदर है ऑफर लगा है आज मैसूर में पार्किंग कर रहा है ड्राइवर एंड हम लोग इसमें आए हैं नई बाहर गोदानाव फैलायबाय आरोना जोङो इसमें हाबेंगे अभी गावग्रा मबाइला पिंडा मेरे को ट्राई कर लो सामान्य ऑफर जोबबाय निखौ लादो दा गावनो भाई दो लागिन पड़ते रश्मी को ना दस्रा सेन्स फैबाय आरोना जोङो सेन्स माने दहायनो आलदामोन आरोना जायगाया दखाना ओमफ्राय दा आलदा एसे आलदा आयौ सानजिया नै मबाइल गोदानखौल' चेक खालामगासिनो आरोना माबायदि नुयो Samsung माबायदि नुयो केमेरालाय सुन्दर साइज नुयोना Ini iPhone 16. कितना तक जूम होता है संध्या जूम कर रहा है देखो कितना तक जाता है into 15,000 15 20 zero development also is there 20 code okay no problem check madam documents padi required to local address proof local address proof pan other local address ella मुझे पिंक कलर बहुत पसंद है लेकिन आईफोन नहीं लेने वाली मैं ओमफ्राय जों दहाय दखान फार्स्ट फैनायाव फैफिनबाय आरोना ओमफ्राय जोङो दायो Samsung 24 Ultraखौ मोनला आरोना मानो होनबा जों फाइनान्ससो लानो फैदोंमोन ओमफ्राय जोङो बाहाय बिसिनिथिंजाय माने फाइनान्स लानायाव आधार कार्डआव गावसोरनि लकेल प्रुफ नांगौनो ओमफ्रायसो हरो ओमफ्राय जोंना जाहैबाय आसामनि एड्रेस आधार कार्डआव ओंखायनो मोना ओंखायनो जोङो नैबे मबाइलखौ लाबाय आरोना लोगोफोर नैखौसो लानो नागिरबाय Samsung गैलेरी पिंक कलर Samsung पिंक कलर ಇದರಲ್ಲಿ ಸ್ಟೋರೇಜ್ ಬೇರೆ ಬೇರೆ ಇದೆ 31000 ಇದೆ ಇದೆಷ್ಟೇ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಇದಕ್ಕೆ ಎಷ್ಟಾಗುತ್ತೆ ಆಫರ್ ಇದಕ್ಕೆ ಎಷ್ಟಾಗುತ್ತೆ
ಚೆಕ್ ಮಾಡಿ. Wow, size mo pala. Anjay, makoba dijualannya जाथारदों. Makoba. Sudah दिख रहा है. Saya size mobil lah. नोंथांमोना माबायदि मोनदों जाखो मबाइलखौ लायरा? नोंथांमोना माबायदि मोनदों मबाइलखौ? लोगोफोरा मबाइल गोदानखौ खनबेसे खोन्थाबानो जाबाय. कुछ खाने वाले हैं हम लोग. जों माबा जानो नागिरदों आरो ना. मेरे को दिख नहीं रहा. Lên này. Mấy nơi đây nè. Hotel. Rembo. Adore. हाँ, हल्दी लगा के कुछ भी नहीं हुआ इसकी. अच्छा ही है. Lollipop. 다 사봤네. 스카이 볼까? Kesubik lah udah mau lah. Nah, ini ya noodle. Ini kan noodle. Siapa kamu? Juice, lemon juice. मेरा बर्गर आ गया. मेरा बर्गर